थांलै फैला फाय होनदोंमोन आंखौ खिन्थु आं लाबोफायाखै मानसिखौ मानसिनिया दामानि आखला बारा मोजां नङा नालाय आं सानबाय बे आजिखालिनि मिथिंफ्राव हिनजावफ्रासो बांसिन बुरजा जायो बे माने हिनजाव मोजां नुबानो गोसो थोब्रबलाबायनो नागिरो ओंखायनो बदनाम जागोनलै होननानै लाबोफायाखै आङो दा आंखौथ' गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखिनो लेंहरदों दानिया खोथाया जाबाय मा आथिखालाव मानसिफ्रा बिबुंथि खोनासंनो बाग्रा जाबाय आरो दिनैथ' बैसागो बोथोरनिसो मेल जाहैबाय बयबो मोसानाय मेथाइ रोजाबनाय नायनो लुबैयो दा ओंखायनो नोंथांमोना खोनासंगोन ना खोनासङा एसे आंहा गोनो गोथोसो जादों खोनासंगोन ना बयबो खै मिनिट नांगोन 5 मिनिट 10 मिनिट ना 1 घन्टा 1 घन्टा आं 3 घन्टा होनो नागिरदों जागोन दा नैबे बैसागो बोथोराव आरो आंबो सासे हारिमुनि मानसि हिसाबै एसे हारिमुनि बाथ्रा बुङाब्ला एसे आंहा फाब नांगोन होननानै आं सानदों आरोखि दा ओंखायनो आं हारिमुनि सोमोन्दै फंनैसो खोथा बुंग्रोनि नोंथांमोननि सिगाङाव नैबे बैसागो बोथोराव गोबां जायगायावनो बेबायदि गेवलां मेलाव लेंहरदों बाहागो लाबोदों आरो गोबां जायगायाव बबे गामियाव मा जायगायाव बे बैसागो फोरबोखौ माबायदि फालिदों नुबोबाय थादों दा नोंथांमोननि नैबे जायगायावबो दिनै बे बैसागो फोरबो फालिदों आङोथ' दहाय बेयाव खामबो नुदों सिफुंबो नुदों ओंखायनो सानबाय थादों आङो नैबे मोसानायखौ केसेटजों मोसानायनिख्रुइ खाम दामनानै सिफुं सुनानै मेथाइ रोजाबनानै मोसायोब्ला साबसिन जागौमोन नामा होननानै आं सानदों आरोखि मानोना नोंथांमोननि नैबे गामियाव दिनै जि बैसागो फोरबो फालिबाय नोंथांमोना बेवहाय दिनै जि मोसागोन जि रंजागोन बेखौ जोंल' नुनाय नङा